खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि सान दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि सान फालिदों। नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे समनि एबसुनि आफादगिरि मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारि बिथांनि रुंसारि सान फालिदों। उदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि सानखौ फालिदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि सुबासि बसुमतारि बिथाङा। मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनन्द दैमारि, बिरखां नार्जारि आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र बसुमतारि बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि मुगानि दावहारु जायखौ जों बिमुं होदों करेन्द्रनाथ बसुमतारि बड'फानि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फाजों आगदा आगसि थानानै गोख्रोङै आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सोमावसारनायाव बावसोमग्रा बारसोमग्रा गोख्रों सासे दैदेनगिरि करेन्द्रनाथ बसुमतारिनि दिनै थामथि थैनाय सान आरो बे थैनाय सानाव जों बिथांखौ गोसोखांनानै जोङो श्रद्धांजलि बिबार बावनाय नैबे रौतानि चिल्ड्रेन पार्क जेराव त्रिमुर्ति साथाम गेदेमा सुबुंनि बेयाव मुसुखा दङ करेन्द्रनाथ बसुमतारि, महेश्वर बसुमतारि आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांमोननि दा बेयाव जोङो दिनै हाबाफारि लादों। न'खरनि जोंनि बयनिबो सिबिनां बाजै करेन्द्रनाथ बसुमतारिनि आंगो बिसि साबासि बसुमतारि बिथाङा बिबार बावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिरफिला बिरबाय आर'ज मेथाइ जों खनबाय। दिनैनि बे गोथार सानाव करेन्द्रनाथ बसुमतारिनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबदों। थारैनो माहारि मोनसेयाव जेला हारिनि अलखद सम फैयो आरो बर' हारिखौ गावनि थामोनथा रैखाथि गावनि अस्तित्व जातीयताबाद जाति सत्तानि मोनसे आदर्शजों बड'फाया जि लामाखौ हान्थिदोंमोन जि दिन्थिदोंमोन जे बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों खौसेयै जोङो गावनि अधिकारखौ मोनफुंनायनि जि लामा करेन्द्रनाथ बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बै समाव गोख्रोङै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव बड'फाया एबसुनि आफादगिरिनि बिबान लादोंमोन रौता कनफारेन्सआवनो आरो बे कनफारेन्सआवनो आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि थाखाय घोषणाबो होदोंमोन। बेनि उनाव बड' पिपल एक्शन कमिटिनि मासिगिरि हिसाबै करेन्द्रनाथ बसुमतारिया बिबान लादों, सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लादों आरो फैयै फैयै मोनसे समाव बिधान सभानि माजबाद बिधान सभानि आरो पानेरि बिधान सभानि MLA महरै बिथाङा खेबथाम MLA जादों। दा बिथांनि जि मोनसे महान जिखिनि हाबा मावनाय बिथाङा थुनलाइ बिथिङाव हारिमुनि बिथिङाव ड्रामानि बिथिङाव समाज आरो ओनसोल माहारि जौगानायनि बिथिङाव जथेस्थ' बिहोमा होदों आरो जोबोद गोख्रों गोसोनि दाद गोसोनि सासे व्यक्तित्वनि सुबुंमोन। आं बेखायनो दिनैनि बे समाव जोंनि इयुन जोलैखौ जोंनि आथिखालनि एबसुनि मावथि बिबानगिरि आरो फरायसा फरायसुलिखौ खावलायो जे बर' माहारियाव करेन्द्रनाथ बसुमतारि बायदि बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि आरोबाव जोंनो गोबां बेबायदि व्यक्तित्वनि बेबायदि पार्सनेलिटिनि माहारिनि माने सार्थखौ नोजोर बोनानै हारिया फार्स्ट आरो हारिनि थाखाय जों जेब्लाबो गावखौ बावसोमनानै हाबा मावलांगोन बे सान्थौ सानस्रिखौ लानानै जों बयबो आवगायनांगौ आरो करेन्द्रनाथ बसुमतारिया होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन बिहोमा दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जों आखरे आखरे पालन खालामनानै मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौ आथालाव जौगा हारि बा माहारिबादनि आदर्शखौ लानानै जोङो गेरेमसा बर' माहारि दानायनि हाबाफारिखौ मावलांगोन।
आं बेखिनिखौनो दिनैनि बे करेन्द्रनाथ बसुमतारीनि थैनाय सानाव फिन जोङो गोसोखांफिननानै समायखिरा लानानै आवगायलांनो थाखाय आं फोरमायबाय। गोजोन्थों।